साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमदों आरो लोगोसेयैनो आंनि बे लाभ स्ट'री इउटिउब चेनेलाव साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायनानै लादों। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअनि बाथ्राखौ नोंथाङा जुदि बुजिबायब्ला नोंथाङा गासै बाथ्राखौबो हमदां हाबाय, मोनथिहाबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआव आङो मोनसे बेबायदि सोमोनांथाव मोनसे बाइबेल सिरि लानानै फैदों एबा इसोरनि बोसोन लानानै फैदों। मोनसेल' बोसोन, बे मोनसेल' बोसोननि गेजेरजोंनो नोंनि जिउआ सोलायगोन। नोंथाङा नोंथांनि जिउआव माखौ मोननो हास्थायदों, माखौ मोननो लुबैदों, बै गासैखौबो मोनगोन। नाथाय बै गासैखौबो मोननायनि सिगांनो इसोरनि बे बोसोनखौ बुजिग्रोनांगोन। बेयाव बुंनाय ओंथिया मा, बे ओंथिखौ बुजिग्रोनांगोन आरो जिउआव बेखौ बाहायनांगोन। अब्लानो नोंथाङा जिउआव सासे गेदेमा मानसि जानो हागोन आरो जिउआव नोंथाङा जेखौ हास्थायदों बेखौ मोननो हागोन एबा नाजावनो हागोन। बे गिदिर पृथिबियाव जेसेबां सुबुं दङ, जेसेबांखि फोथायारि दङ, गासै सुबुंफोरनि गोसोआव लुबैनाय दङ। बबेबा मोनसे बेसादखौ मोननो लुबैनाय, सोरबा मानसिनिफ्राय माबा मोनसे मोननो लुबैनाय, गोबां रोखोमनि बायदि रोखोमनि लुबैनाया दङ। नाथाय गोबां समाव जोङो गावनि लुबैनाय बायदिखौ जोङो मोनजोबनो हाया। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअआ नोंथांखौ गोबां मदद खालामगोन नोंथांनि लुबैनायखौ साक्सेस खालामनो थाखाय। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन जेन गासै इसोरनि बे बोसोनखौ, इसोरनि बुंनायनि जिथु ओंथि दङ, बे ओंथिखौ जे नोंथाङा बुजिनो हायो, मोनथिनो हायो। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन। गेजेर ससेयाव नोंथाङा स्किप खालामनानै दा थांथार, नङाब्ला नोंथाङा आद्रा जानानै थागोन। दे अब्ला समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो बुंनो नागिरनाय बाथ्रा फारसे आवगायलांदोनि। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि बे बुहुमाव गोबां रोखोमनि मानसिफोर दङ। गोबां जातनि मानसिफोरा थांनानै थायो। सोरबाया रागा गोरा, सोरबाया दद्र, सोरबाया गोबां गुरै, सोरबाया गोरा राव रायग्रा, सोरबाया गुरै राव रायग्रा, सोरबाया गोबां रोखोमनि मोननो लुबैग्रा, सोरबाया जा दङ बेयावनो थोग्रा। गोबां रोखोमनि मानसिफोरा जोंनि बे बुहुमाव थांनानै दं। बे बुहुमाव गोबां रोखोमनि मानसि आरो गोबां रोखोमनि हास्थायनायफोराबो आलादा आलादा। जेब्ला जोंनियाव बेरामफोर फैयो, जेब्ला जोंनियाव माबा मोनसे दुखु फैयो, जेब्ला जोंनियाव खैफोद फैयो, जेब्ला जोंनियाव जेंना फैयो, जोङो नसुंसेयारिफोरनिफ्राय मदद मोननो हास्थायो, मदद मोननो थाखाय लुबैयो। जों जेब्ला माबा मोनसे जेंनायाव थादों, मण्डलिनि सुबुंफोरनिफ्राय जोङो मदद मोननो हास्थायो, गोसो जायो। बबेबा लामायाव माबा मोनसे खैफोद जायोब्ला सोरबा सासे बेक्तिया आंखौ जेन हेफाजाब होफैयो, जों बेखौ आसा खालामो, बेखौ मिजिं थियो एबा गोसोआव जोङो लुबैयो। नाथाय गोबां समाव जोङो मोननो हाया। अनजाग्रा प्रियफोर, जों जेरै हास्थायो बेबायदिखौ जोङो मोना। आंनि अलखदनि समाव, खैफोदनि समाव, आंनि दुखुनि समाव सोरबाया आंखौ बानजायफैथों, सोरबाया आंखौ मदद खालामफैथों, सोरबाया आंखौ अनखांफैदों होननानै जोङो गोबां समाव सानो। नाथाय बैबायदि साननाय समाव जोंखौ रावबो हेफाजाब होफैया। मानो? वाइ? मानो बेबायदि जायो? अनजाग्रा प्रियफोर, बिनि फिननायानो दङ जाहैबाय माथाइनि 7:12 सिरियाव। जेब्ला जोङो बे इसोरनि बोसोनखौ बुजिगोन, अब्लाना जोङो जोंनि गोसोनि हास्थायनायखौ जोङो मोनगोन। प्रियफोर, बे बोसोनखौ नोंथांमोना दिन्थिना होनो हास्थायदों, लोगोसे नोंथांमोनाबो देहेन खालामगोन। बे इसोरनि बोसोनानो जाहैबाय माथाइनि 7:12 सिरि। नोंसोरो गाव गावनि लागै गुबुनफोरखौ जेरै मावजानो हास्थायो, बेबादिनो नोंसोरबो गुबुनफोरनि लागै माव। मसीनि आयेनाबो बेखौनो थोनो आरो नाबिफ्राबो बेखौनो फोरोङो। प्रेज द लर्ड। गासैबो बाथ्रानि ओंथिया बेयावनो दं। गासै मोननो हास्थायनायनि साबिया बेनो। बेयो गोबां मोजांनि बाथ्रा। नोंथाङा सोरनिफ्रायब्ला मान सन्मान मोननो हास्थायदों, मोजांनि बाथ्रा। नोंथाङा गुबुननिफ्राय माबा मोनसे सहायखौ मोननो हास्थायदों, बे मोजांनि बाथ्रा। नोंथाङा बिनिफ्राय मोननांगौखा। नोंथाङा सोरनिफ्रायबा मददखौ मोननो हास्थायदों, हेफाजाब मोननो लुबैदों, माबा मोनसे बिसयाव, धोन दौलतनि बिसयाव, माबा मोनसेनि मोदोमनि बिसयाव, माबा मोनसे बोलोनि बिसयाव नोंथाङा सोरनिफ्रायबा मदद मोननो हास्थायदों, लुबैदों, मोजांनि बाथ्रा। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बे बोसोनखौ जोङो देहेन खालामनांगोन, बे बाथ्राखौ बुजिनांगोन। जों जुदि मोननो लुबैदोंब्ला गिबियाव आं होग्रोनांगोन। येस, जों गोबां समाव गुबुननिफ्राय मोननायखौसो हास्थायग्रोयो। आंखौ सन्मान होब्लासो आंबो सन्मान होगोन, आंखौ हेफाजाब होब्लासो आंबो हेफाजाब होगोन, आंखौ मदद खालामब्लासो आङो मदद खालामगोन, आंनो थाखा फैसाखौ एसे होग्रोबासो आंबो होगोन। बेबायदि रोखोमनि गोबां मानसिफोरा साननाय दङ आरो बेबायदि फोथायारिफोरा बेबायदिनो खालामो।
नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ मा बुंदों, मा थुलुंगा होदों? स्पष्टयै नोंसोरो गाव गावनि लागै गुबुनफोरखौ जेरै मावजानो हास्थायो बेबादिनो नोंसोरबो गुबुनफोरनि लागै माव। जों गुबुननिफ्राय जिहेतु मदद मोननो हास्थायदों, बबेबा बिषयाव सहाय मोननायखौ हास्थायदों, हेफाजाब होजानायखौ लुबैदों, बेफोर गासैखौ लुबैयोब्ला गिबियाव आं मावग्रोनांगोन। आङो गुबुनखौ मदद होनो रोंनो नांगोन। गैजायैफोरजों लोगोसे थानो रोंनो नांगोन। गैजायैफोरखौ हेफाजाब होनो नांगोन। दादागिरिजों नङा, गावखौ गौरब खालामनानै नङा, गावखौ दुगा खालामनानै नङा, नाथाय इसोरनि फोरोंनाय बोसोनफोरनि गेजेरजों गावखौ दद्र' खालामनानै जोङो गुबुनखौ हेफाजाब होनाय, गुबुनजों गोदै राव रायज्लायनाय, गुबुनजों मोजां आसारखान्थि दिन्थिनाय। जेब्ला जोङो सोरबा मानसिखौ मोजां आसारखान्थि दिन्थिगोन, बेबो आंखौ सनमान होगोन, बेबो आंखौ मोजां आसारखान्थि दिन्थिगोन। आङो जुदि सोरबा सुबुं फैनायाव जुदि गिलाससे दै लोंहोयोब्ला बिबो आंनो गिलाससे दै लोंहोगोन। सोरनोब्ला आङो जुदि जहोदोंब्ला, जिरायहोदोंब्ला बै मानसियाबो आंखौ जिरायहोगोन। बेबायदिसो जोङो मददखौ मोननो हायो। नाथाय जोंहा जोंनि साननाय हनायाव जोंहा गोबां समाव उल्था जानानै थायो जे आंखौ सोरबा मदद खालामोब्ला, आंखौ सोरबा हेफाजाब होयोब्ला, दुखुनि समाव, खैफोदनि समाव आंखौ हेफाजाब रावबो होथाराखसै, बेफोरबायदि गोबां सोदोबफोरखौ जों खोनायो, नङा होमब्ला? नाथाय आं गुबुननि थाखाय मा मावग्रोखो? आङो गुबुनखौ बेसेबां हेफाजाब होग्रोखो? नसुंसेनिखौ बेसेबां हेफाजाब होग्रोखो? बिथांनि बेरामनि समाव, बिथांनि खैफोदनि समाव, बिथांनि दुखुनि समाव जों मा हेफाजाब होखो? जों जुदि थारैनो गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो लुबैदोंब्ला, मान सनमान मोननो लुबैदोंब्ला, जों गुबुननिफ्राय जेखौखि मोननो हास्थाया मानो जों गावनो मावग्रोनांगोन। बे बाथ्राखौ जोङो बुजिनांगोन। हमनानै लाथ'दो, सासे आबादारिया थाइजौ दंफां गायबाय। बे आबादारिया हास्थायबाय थादों, आङो बे थाइजौ दंफांनिफ्राय थालिर फिथाइ जागोन होननानै। बे माब्लाबा सैथो जागोन ने? माब्लाबाबो सैथो जानाय नङा। जाय आबादारिया थाइजौ दंफां गायदों, बे थाइजौ दंफांनिफ्राय थाइजौ फिथाइयासो थायगोन। दा थिग बेबायदिनो जों जिखौ फोदों, जों जिखौ मावदों, बेखौनो जोङो मोनफिनो। जों जुदि गुबुननि थाखाय हिंसा खामानि मावदोंब्ला, मेगन गोसा जादोंब्ला, गुबुनखौ रायदोंब्ला, गुबुनखौ ठाट्टा होदोंब्ला, गुबुनखौ मुगैदोंब्ला, जोंबो बेबायदिनो गुबुनजों मुगैजाफिनगोन, ठाट्टा होजागोन, नेवसि जागोन, रायजागोन, रागानि बाथ्रा फैगोन। जेरैहाय महात्मा गान्धीया मोनसे बाथ्रा बुंदोंमोन प्रियफोर। बे बाथ्रायानो जाहैबाय, जेरैहाय जोङो बलखौ, गेलेबाय थानाय फुटबलखौ जेसेबां बोलो होनानै जोआ मानो, बे बोलोसिबांल'सो फुटबला सहैगोन आरो मोनसे जायगायाव बिनि बोलोआ जोबथाहैगोन। नाथाय बै जोबथानायाव सोरबाया जुदि अपोजिट जोना हरफिनोब्लासो बे बला बे आंनिथिं फैफिनो। जेब्ला आं जोना हरगोन, आं जोना हरनायनि जिथु बोलो दङ, बलनि जिथु खारनायनि बोलोआ दङ, जेराव जोबहैगोन बेयावनो थागोन। नाथाय बै उल्था फारसेनियाबो जुदि बे एखे बोलो होनानै जुदि जोनानै हरोब्ला बे बेयाव फैफिनगोन। बिनि माने जों जेरैबायदि खामानिखौ मावो, बे खामानि मावनायनि फिथाइखौ जों मोनो। जेरैहाय बलखौ आङो जेसेबां हायो बोलोजों जोनानै बै फारसे हरबाय आरो बै फारसेबो जाय प्लेयार दङ, बै प्लेयारा जोनानै आंनिथिं हरफिनो। थिग बेबायदिनो जोंबो जिउआव जिखौ मावो, बे मावनायनिनो फिननायखौ जों मोनफिनबाय थायो। आं जुदि सासे गाज्रि मानसिब्ला, गाज्रि मानसिनिनो फिननायखौ आङो मोनगोन। आं जुदि मान सनमान जुदि गुबुननिफ्राय मोननो लुबैदोंब्ला, आङो गुबुन बयखौबो मान सनमान होनो रोंग्रोनांगोन, अब्लाना आङो मान सनमानखौ मोनफिनगोन। आं जुदि गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो लुबैदोंब्ला, जेखि बिसय जाया मानो, मोनफ्रोमबो बिसयाव आङो हेफाजाब मोनगोन, मदद मोनगोन। नाथाय बेखौ मोननो लुबैनायनि सिगाङाव आंबो गुबुनखौ हेफाजाब होनो रोंनांगोन, आंबो गुबुनखौ मदद होनो रोंनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गोसोआव जोंहा गोबां रोखोमनि साननाय थानो हागौ। आंनि दुखुनि समाव आंखौ रावबो नायाखसै, आंखौ रावबो मान सनमान होआ, आंनि बाथ्राखौ रावबो मानिया। गोबां रोखोमनि बाथ्राफोर हारसिंनो साननानै लानो हागौ। नाथाय बेखौ साननायनि सिगांनो इसोरनि बोसोना मा बुंदों बेखौ देहेन खालामगोन प्रियफोर। जों जेरै मोननो लुबैदों जोंबो बे एखे खामानिखौ मावनो नांगोन। माथाइनि 7:12 सिरि, नोंसोरो गाव गावनि लागै गुबुनफोरखौ
जेरै मावजानो हास्थायो बेबादिनो नोंसोरबो गुबुनफोरनि लागै माव। जों जिखौ हास्थायो जोंबो बिखौनो मावनो नांगौ, अब्लासो जोङो मोनफिनगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे बाइबेल मेसेजनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो बावना थानाय बाथ्राफोरखौ हयथ' गोसोआव फैफिनदों आरो लोगोसेयैनो आं बेखौनो खावलायनो हास्थायदों नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। जोंनि साननाय हनायखौ जों जेरै मोननो लुबैदों जों बेबायदि मावनांगोन, अब्लासो जोङो गुबुननिफ्राय मोनफिननो हागोन। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादआ बयजोंबो लोगोसे थाथोंसै। फोजोबनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायबाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होगोन आरो लोगोसेयैनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे सानोब्ला बे भिडिअनि बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिथों होननानै नोंथाङा शेयार खालामदो। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयाव दोनथ'नोसै। थेंक इउ।